4:30 होनदों दा 4:30 बे नेनो हाया आङो खोमाय नोङो हाबा अबावथ' मोनना हरनांगौ आंलाय होमबालाय नों अबेनाव मानो खोसाहैयो एखर बेखौ बिदि खालामा नोङो आयु खुलुमबाय एभ्रिवान लोगोफोर नै अखा हागासिनो आरोना जों दा अखा हागासिनो स' खुलुमबाय लोगोफोर आं दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खिन्थाफिनबाय आरो फरायफिननो नाजावनाय जाबाय दिनै आं लाबोनो नागिरदों थारमाने बे टपिकआ जाहैबाय फैसा बिहरनाय भिडिअ अर्डार रेकर्ड माबा लिक जादों लिक जानायनि थाखाय आरोना स' गाइसमोन नोंथां आं बुंनो सानो बेनो आरोना बिथाङाहाय बे बिहरदों सासे आबानाव बिहरदों फैसा बिहरदों आरोना स' बिथांनि बिहरनायाथ' आंनि मथेबा बिनि माबायाहाय बेनि न'खरावहाय जेबो जायाखै आरो बेनि न'खराव जेबो गोनांथि गैया थारमाने थगायनाय माबा लानानैसो बिथाङा बिहरखादों आरोना दा रायलायनाय सिस्टेमखौ लानानै ओरैनोबाबो हमनो हायो दा बिथाङा थगायनानै बिहरदों बायदि आरोना आंनि आन्दाजाव आरोना दा नों थारमाने जों बयबो साफ्रोमबो बर' माहारिया बर' फिसाफ्रा मानो बेफोरबायदि जानांगौ दासिमबो बेबायदि माबाखौनो गारा आरो गावजों गाव थगायलायनाय गावजों गाव सेखलायनाय बे खालामा जासे गावनो आथिं आखाइ दं गाव मोजां मावनानै जाबानो जायो थाखा फैसायालाय मा सासे मानसिखौदि थगायनानै बेबायदि बिहरनांगौ एसेबां माबा खालामनांगौ बिदि नङा थ' गाइसमोन जों बयबो गावखौनो जोङो एकदमबारे माबा खालामना लानांगौ आरोना केयार खालामना लानांसिगोन आरो सांग्रां आरो बिदि मालाबाबो बिहरबाबो मालाबाबो प्रब्लेम नङाबा मालाबाबो हरनायानो जोंनि थाखाय गोरोन्थि आरोना मालाबाबो प्रब्लेम नङाबा मोजाङै मिथियाबा मालाबाबो हरनो नाङा आरोना जों बयबो सांग्रां जानाया गाहाम आरोना खिन्थु मानसिया क'क्राझारनि बुंना लादों बेयो आंनि साननाय बादिबा आंनि मिथिनाय बादिबा राव हमनो हानाय बादि बे मानसिया क'क्राझारनि नङा आरोना आंनि बादिया स' बिथांमोनहा गासिबो नुखाजोब्बाय जानांगौ खोनाजोबखाबाय जानांगौ आंबो भिडिअ लाबोनो जाबाय थादों नै सम मोनाखैमोन नालाय दिनै अखा हादोंबाबो आं एसे बेफोरखौनो बुंनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनाय जाबाय आरोना लोगोफोर स' बिथाङा आथिं आखाइ थानानै मालायनाव बिनानै जाबासो गोजोननाय मोनो नामा बयहाबो खस्थ' खालामनांगौ खस्थ' खालामनायसो थाखा फैसाखौ मोनो आरो साख्रि गोनांलाय मालाय जानो बिथाङा साख्रि दङ होनदों जौ जाग्राया आब'नि फिसाय दिनै बेफोर जाग्रा आब'नि फिसाया गुमैया साख्रि दंमोन आरो साख्रि दंबालाय मा जानो साख्रि गोनांबालाय मा जानो बेबोथ' गावनि खस्थ' बिखान्थिखौ दै खालामनानै खस्थ' खालामनानैसो मोननाय साख्रि बेखौथ' लानानै नोङो माबा खालामजायाना बयनावबो संसार दं न'खर दं संसार दं गथ' गथाय दङ बेखौबो साननांगौ एसे स' बिथाङा आंनि बायदिबा बिथांखौ ओरैनो हगारनाया जोंनि थाखाय गिदिर गोरोन्थि जागोन आरोना बिथांखौ ओरैनो हगारनाङा जों ओरैनोबाबो बेखौ माबा मोनसे माबा खालामनानैबाबो बेखौ बेबस्था खालामनानैबाबो बेखौ थानाफ्राव एप्लाइ होनाया मोजां आरोना दा जों बेबायदि मानसि थाबाय थायोबा जोङो बयनिबो माबायाबो उन्दै गथ'फ्राबो उन्दै गथ'फ्राबो बेफोरबायदि माबा गाज्रि खामानियाव थांनो हागौ आरो बेफोरबायदि खामानिखौ जोङो मोननायावनो जिखुनु जाया एसे माबा मोननायावनो जों स्रां खालामना लाखानांगौ आरोना होमबासो जोंनि सुबुं समाजनि बेबायदि खामानिफ्रा बर'फोरनि बेबायदि खामानि मावनाय खामानिफ्रा
जोबस्रांलांनायाव लामायाव फैदों आरोना दा जोङो बेफोरबायदि माबाखौ लाइ होनानै दोनबाय थायोबा अननानै दोनबाय थायोबा जों मालाबाबो जौगानाय नङा आरो मालाबाबो गोजौआव आवगायनाय नङा आरोना बेफोरबायदि खामानिखौ जोङो माबा खालामनानै दोनखुमाना दोननाङा आरोना दोनखुमाना दोनबाथाय आरो गावनो गोरोन्थि जागोन आरो जोंहा आबौआ बोरैबा जुदि हरफ्लांनायगौमोनबा बे बिराद माबा गोरोन्थि खामानि मावलांनाय जासिगोन आरोना दा बिथाङा खाफाल मोजां दा हरनो हायाखै हरनाङाखैबो जानो हागौ दा रायलायनाय टाइपखौ नायनानै आं बिथांखौ हराखिसै बायदि मोनदों आरोना दा हरनो नांखाया बेबायदिखौ मोजाङै मोजां प्रुफ लाबोग्राबा मोजां माबा मिथिखायाग्रा मिथियाबा मालाबाबो बेबायदि ओरैनो न'आव जामा जानला मोनला कल खालामनानै बिहरलाबायनाय माबाखौ मालाबाबो फोथायजाया आरोना आजिखालि जुगाव आरो दानि जुगावथ' आरो मा मिथिखागौ माबायदि हाल साल सोलियो माबायदि माबाफोर दङसै लोगोफोर दा जोङो गासैखौबो बुंदों आरोना जायनाखि बिथांमोन बेफोरबायदि माबानिफ्राय गोजान जानो जों बयबो जेब्लायबो नाजानांगोन जेब्लायबो जों सांग्रां जानांगोन आरोना बिथांमोनहा जे गावनि आथिं आखाइखौ सोमावालासिनो मालायनिफ्राय बिख'ना जानाय मालायनिफ्राय दिखुना जानाय थगाय ससि जानाय बेफोरबायदि मानसि सिगांनिफ्रायनो अनेक बिदिनो खोनाबोबाय आरोना दिनैबो बिदिनो खोनाबोबाय बिथाङा गावनोथ' आथिं आखाइ दङ साख्रिबो दङ होनखादों गावहानो निजा साख्रि दङ होनदों माने साख्रि गोनां मानसिया माने एथ'बां बेबायदिथ' बिहरनाङाना बे माने थगायनानै बिहरनायखा आरोना बिराद थगायनानै बिहरखानाय आरोना बियो बिथाङा थगायदोंसो रायलायनाय टाइप आरो बिहरनाय टाइपआवनो ओरैबाबो हमनो हाखायो आरोना मालाबाबो थगायनाय गोनांथि जानाय मानसिया मालाबाबो बेबायदि बाथ्राबो बुंहरा खनसेनो बेबायदि भाषन बाहायहरा आरोना जों बयबो मिथिखायो बिदिखौ ओरैबाबो हमनो हाखायो आरोना मोजाङै न'खराव घटना जाथारनाय मानसिया माबायदि बिहरो माबायदि आलाखार बिलाखार जानाङो जों बयबो बेखौ मिथिखायो माबायदि न'खराव घटना जानाया माबायदि रायलायनाया घटना जानायाव जामारनाय मानसिनि रायलायनाया माबायदि घटना रायलायो बेखौ जों ओरैबाबो हमनो हाखायो आरोना बास ओरैनो बे माबायाहाय ओरैनो थगायनानै बिहरनाय बेनि माबायाहाय बोरैबा मोनजागोन बोरैबा बख'नो हागोन बेबादिखौ नायनानै बिथाङा मोनसे आब'निफ्राय थगायनानै बिहरनो नागिरदोंमोन दा बिथाङा खाफाल मोजां बिथाङा हरफ्लाङोबा गावनि माबाखौ नोगोद लस खालामना लासिगोन आरोना थ' गाइसमोन आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबगोन आं बेखिनिखौ बुंनो फैदोंमोन आरोना आं इसिबांबो बुंनो माबा गैया दा अखाबो हानाय सम बेखौ लानानै दाख्लैनिफ्राय बानायनो सानदोंमोन आङो नाथाय सम मोनैखाय आं बानायनाय जादोंमोन दिनै आं फंनैसोबाबो बे माबाखौ बुंनो होननानै फैनाय जाबाय आरोना थेंकिउ लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जे फन आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आब' होननानै मा केसनो मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा आं जेबो गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो आरो मा बुंदों नोङो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो बिहरनांगौ आङो
दा आं लाखिना होदों माखौ नों बुंलाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होमबालाय हरदो नाखौ नोङो मा लाजिफानो बेखौ नांगौ आंनो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो आंबो बुरैखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो मा आंबो नै बुरैया डिसमिस खालायनो सानदों नोङो नायबाय था नोङो मा होनखो मा होनदों नोंनि बुरैखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जाखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो नाङो आंबो जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो हो आंखौ बिदि खालामा नोङो मा बिदि खालामनो बुंनाय नोङो आब' जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय दे आंबो मानिबाय नों आंहा ओरैबायदि आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों गारि एक्सिडेन्ट फैसा नांथारगौ आंना सार्भार डाउन दे अके आङो बुंबाय दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो जेखन आङो साख्रि मावा आंनि बोरायासो साख्रि मावो बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होनो हाखो बेखौ मा सानाखै नोङो आं बोराय सोंग्रोनि मा सानाखै नोङो फासनो नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो मोनखायो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय आं नोंनावहाय दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोन दे हरबाय आंहा खगाबो गैया आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय मानो होनबा नोंहासो जुदि जाथारदों गाराया नोंहा जादों दे नों बिहरबाय आंनाव हेल्प दे बिब' होननानै दे आंबो मानिबाय हरदे एकाउन्टआ दाथ' आं साख्रि मावा नों सासे साख्रि मावनानैबो मिथिगौ बोरायासो साख्रि मावदों बोराया हरबासो आं मोनजायोना नों मा खालामनो हानो आंथ' आं नोंजों खुनु आं माबा खालामाखै गाज्रि खोथाबो होनाखै जेबो होनाखै आङो नोंखौहाय आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै माबो होनाखै आं फंबाय होननानै मानिदों बास खोनाबाय बास नङा नोंखौ बास दरनगोन आंखौ नों एकाउन्ट बेखौ लाजिफुना होदों आंनि फिसा आंनि फंबाय थैनांगौबा नों मा जादों बेखौ नायो नोङो क'क्राझार ओनसोलाव थानो मोना नोङो जेरावबो थानो मोना नोङो खोनाबाय नोङो बेखौ नोङो साननानै नाय क'क्राझाराव थानो मोना आरो मानि माबा जाखो नोंसोरलाय क'क्राझाराव मानि माबा जाखो क'क्राझाराव सोंनानै नाय राजिबबो सिगां सिनाया राजिब राजिब माबा मा जायगा नाराबारि नाराबारिनि ओमफ्राय माबा आब' फरमेलानि बिदानि फिसाला थिग दं आंबो हरगासिनो नों हायो ना हायो नायनि आङो खोनाबाय मानो होनब्ला आंबो आं बुजिखागौब्रा मानो होनब्ला नङा इदि खोना नों हायो ना आं हायो नायगोन बेखौ आङो नों केस गेलेनो हायो आं गेलेनाय नायगोन आं गेलेया केस गेलेया आं दलदसो थागोन आं बेबायदि केस गेलेनाय माबा गेलेनायखौ आं माबाया आङो नोंसोरो मानसि गिदिरनि खोथा ओमफ्राय खिन्थु आं केस गेलेया आङो न'खरनि जाम्बि थरलि फिसा सानै दं फिसा सानैखौ फोरोंनो टारगेट दं दा नोंसोरनो बुंहरदों जेनेबा दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरखांनानै जुदि आंनाव आखाइयाव फैसाया गैया दा बोरायनाव दङ बोरायासो साख्रि मावो नालाय एकाउन्टआथ' बेदि थाखायो नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ हो एकाउन्टखौ नों होगोन हो नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दाबायदियावहाय हिनजावनो होगोन हो नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो मा दानबाय गिनानै दानबाय साला आंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों दे हेल' माबायावसो फैगोननो 11:30 आयु आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आं गसाइगावनिसो होनखाबाय आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया
गोदाव सोरावगासिनो मानसि बुंलाय र' मा र' होमबालाय नों आब' फुरमेलानि जाथिबा आब' फुरमेलानाव बिहरनो हायोना नङा मबाइला सुइस अफ ना बुंगासिनो दंखौ आङो आब' फुरमेलाना फुबाय आङो सुइस अफ नुबानो फिसालाफोरनोलाय बिहामजोफोरनोलाय बिहामजोफोरा हाया दङ दा गावनि न'आवबो हाया दङ बिसोरो एसेबाबो बिहरनो हायोना नोंबो गावनि आब'ना बुंदों नों मोनबानो जाबायथ' औब्रा आं हरनो हायोब्रा ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै फनानो डिउटियावसो दङ इनो होनो होब्रा बे लोगो फाहामनाय ओंखायनो डिउटियावसो मबाइला गालांदों र' दा 4:30टायावसो फैगोन होनना बुंदों मानो थाखाय मोगालांदों नोंलाय मानो थगाय जाखो नोंलाय बै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे मानो मोना आं डिउटि मावा नामा आङो हाबा हे सोरनावबा सोंहरलाय नोङो डिउटि मा सोंहरो बिसोरनो डिउटिबा समायथे मबाइल लानो मोना सोर बुंदों आयु नंगौना नङा जाखोथाय सोर बुंदों नोंलाय माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै दा मबाइल लाया नामा मानसिया नामा 3:30टायावसो माबा 4:30टायावसो फैगोन होनना बुंदों नोङो दा हरनो आरो खोन्थाना बुंदो होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन माबादां होनना बुंबाय आं मासे फंबाय आयु हरनाया मानो बुंबा दहाय फैयाखौ नोङो हाबाब नोङो बिहरबाय ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो ओइ नों दालाय फैसा नांगौ होननानै बुङाखै आङो हागोन नामा बुंदों नोंखौ हागोन आङो नामा खोनाबाय औ नोङो जायखिया हागोन नामा होनदों आरो नों हाया ना मोनसे एकाउन्टाव बिहरनो आङो होमबालाय र' नोंगुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं दा बुबाय थाबाय आङो हा मानो होनांगौ जाखो सोरनो नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखन दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो होमबा नोंगुमैनाव सोंहरसै ओमफ्राय आंनाव हरथोंसै आं नोंनो हरसै बेबायदि आरो दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंबा नोंगुमैया दाथ' आंनि आखायाव फैसा गैयाना मिथिया दस मिनिट बिथोराव सुना हर होनना बुंदों आं खर' खालामनाङा आरो दा खर' जाबा आरो माबाफोर जाहैगोन दा आरो दा असे फंबाय खोनाबाय नोङो औ ब्रा होमबा बेखौनोथ' बुंदों आङो मा होनो हेल' औ आं मा होनो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथन आङो र' 4:30टायाव होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोनाबाय नोङो हाबा अबावथ' हरनांगौ आंलाय होनबालाय आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबाब जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आब' होननानै मा केस मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा आं गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो आरो मा बुंदों नोंबो नोङो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा रागा जानांगौ हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होमबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो हे मा मा होनदों नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जे आंखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायगोन आङो आंखौ जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामदों खोनाबाय नोङो